morning to all. Bodo Crime News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ। सिआव लाइमोनफोरनि थाखाय इनफेन्ट्रि बेटेलियन आरो टेरिटरियेल आर्मिनि आगु थिसनथाइ बादा फोसावदों। BTC स्पर्ट्स एन्ड इयुथ वेलफेयार डिपार्टमेन्टआ इनफेन्ट्रि बेटेलियन आरो ओनसोलारि रौनियाफोरनि थाखाय BTRनि लाइमोनफोरखौ मुलाम्फा होनो थाखाय आगु थिसनथाइ बादा फोसावदों। गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय साख्रिनि खाबु होनायनि थांखिजों थिसननाय हाबाफारिया 22 नबेम्बरनिफ्राय 26 नबेम्बरसिम खुंजागोन। 13 नबेम्बरनि मोनाबिलियाव कक्राझारनि थिथागुरियाव थानाय BTC गेलेमु बिफाननि मावख'आव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोसावो। BTC गेलेमु आरो लाइमोन अनसाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबैसा बर'आ थिसननाय बिखान्थि आरो आगु थिसनथाइ फोरोंथाइ सर्तफोरनि सोमोन्दै गुवारै फोरमायो। देहायारि फिटनेस आरो सावस्रिजों सोमोन्दो गोनां बिजिरनायफोराव नोजोर होनानै बे जथुम्माफोरा 17 नबेम्बराव गाहाय थिसनथाइ बादानि थियारियाव जागायगोन। BTRनि मोनबा जिल्लानि लाइमोनफोरनि थाखाय गुबुन गुबुन जायगाफोराव आगु फोरोंथाइ जथुम्माफोर खुंनाय जागोन। 17 नबेम्बराव गाहायाव होनाय थावनिफोराव फोरोंथाइ जथुम्माफोर खुंनाय जागोन। कक्राझार जिल्ला: कक्राझार सोरखारि गोजौसिन गेजेरारि आरो माल्टिपार्पज फरायसालिनि गेलेग्रा फोथार। गसाइगाव महकुमा: गसाइगाव हायार गेजेर फरायसालि गेलेग्रा फोथार। पर्बतजरा दालाइ खोन्दो। पर्बतजरा मिनि स्टेडियाम। गासैबो सेसनफोरा फुंनि 10 रिंगायाव जागायगोन। बेफोर ओनसोलनि गोसो गुदुं लाइमोनफोरखौ बाहागो लानो थाखाय थुलुंगा होनाय जादों। बे हाबाफारिया ओनसोलारि लाइमोनफोरखौ रौनिया हान्जायाव साख्रिनि खाबु होनानै गोहो होनो थाखाय BTC काउन्सिलनि सोलिबाय थानाय नाजानायनि बाहागो महरै फैदों। थिसनथाइ बादाया लाइमोनफोरनि थाखाय इनफेन्ट्रि बेटेलियन आरो टेरिटरियेल आर्मियाव हाबनो मोनसे खाबु होगोन, जाय सेक्टरफोरा दिदोमथि आरो गोलाव समनि जिउ राहा जौगानायनि खाबु होयो। नैथि खौराङावनो दङ। आसाम बाइ इलेक्शन मोनबा बिधानसभा मासियाव बेलासि 5 रिंगासिम 72.96 जौखोन्दो भट होनाय जादों। बुधबारखालि हिंसानि फिसा जाथायफोरनि गेजेराव आसामनि मोनबा आसाम बिधानसभा बियाबफोरनि बिसायख'थियाव 9.1 लाख भट होग्राफोरनि गेजेराव 72.96 जौखोन्दोआ बेलासिनि 5 रिंगासिम गावसोरनि भट होनाया जादोंमोन। धोलाइ एससि, सिडली एसटि, बङाइगाव बेहालि आरो सामागुरि बिधानसभा बियाबफोराव उफ्रा बिसायख'थि जादों मानोना बे बोसोरनि जागायजेन्नायाव दानि MLAफोरनि लक सभायाव सायख'जानायनि उनाव बेफोर लांदां जानानै दंमोन। सामागुरि, जेराव बिसायख'थिनि सिगां हिंसानि गोबां जाथायफोर जादोंमोन, बयनिख्रुइ बांसिन 78.10 जौखोन्दो, बेनि उनाव बेहालियाव 73.50 जौखोन्दो, धोलाइयाव 72.40 जौखोन्दो, सिडलीयाव 71.50 जौखोन्दो आरो बङाइगावआव 69.8 जौखोन्दो भट होनाय जादों। भट होनाया बेलासिनि 5 रिंगायाव जोबदोंमोन, नाथाय जाय भट होग्राफोरा भट मिरुफोराव हाबदोंमोन बिथांमोनखौ भट होनो गनायथि होनाय जागोन आरो जोबथा बिसायख'थिनि जौखोन्दोआ दिनै हरनि एबा बृहस्पतिबाराव मोननो हागोन। बिसायख'थि आय'गनि बादिब्ला सा 4,54,963 आइजोफोर आरो सा 19 थामथि आथोनजों सोमोन्दो गोनां सा 9,09,057 सरासनस्रा भट होग्राफोरनि गेजेराव सा 72.96 जौखोन्दोआ दासिम सा 34 बिजाथिफोरनि खाफालखौ थि खालामनो थाखाय गावसोरनि भट होनायखौ बाहायदों। सासे मावख'गिरिया बुंदोंमोन दि बे मोनबा बियाबफोराव सा 2,617 मावमिन भट होग्राफोरबो दं, जेराव सिमा खानायनि सिगांनि खारि बादियै बिसायख'थि जागासिनो दं। खौराङावनो दङ। डकमाकायाव आयेन बेरेखा बिस गोनां जौ जब्द खालामदों। कार्बि आंलं जिल्लानि डकमाकायाव डकमाका पुलिसनि सरासनस्रा NACA सिग्रोमनायाव बुधबारनि बेलासिनि 1:30 रिंगासोआव बिस गोनां जौखौ जब्द खालामनाय जादों। बेखौ मिथिनो मोननाय जादों दि मेघालयनिफ्राय इम्फल फारसे थांबाय थानाय बयलार चिकेन ग्रेन NL 07A A2397 माल ट्राकजों बुंफबनाय गारिनिफ्राय जौखौ जब्द खालामनाय जादोंमोन।
पुलिसआ बुंदोंमोन दि जब्द खालामनाय जौखौ आयेन बेरेखायै हासारनि थफ्लायाव दोनखोमादोंमोन। पुलिसआ गासै 75 कार्टन जौखौ जब्द खालामदोंमोन। रायखांनो गोनां दि सालायगिरि बिक्रम रय आरो बिथांनि लोगो मिचले सानैबो सोलोजों जौखौ मायनि थफ्लायाव दोनखोमादोंमोन। डकमाका पुलिसनि बिबानगिरि रितुपाल सेनचुआनि दैदेननायाव डकमाका पुलिसनि नेम बादियै नाका नागिरनाया जौखौ जब्द खालामनायाव जाफुंसार जायो। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।